खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ सुजुदों अलंबार बसुमतारी। गामि सिलेखागुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं सना नों मानो नेवसिखो। दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सना आं मा गोरोन्थि मावखो, मानो आंखौ नेवसिलांखो। आंनि गोसोआ बायग्लिलांबाय सना, आंनि गोसो गोरबोआ खामग्लिलांबाय नोंनि थाखाय सना। नोंनि अननाय मोननो लुबैयोमोन आंबो, नाथाय दसे समनि अननाय होदोंमोन। मानो दसेनिल' अननाय होखो। आंजों गोसो गैयामोनब्ला नों आंखौ आलाय सिलायबो खालामनो नाङामोन सना। मा मोन्थाय दंमोन नोंहा आंनि गोसोजों गेलेनो। आं मा पाप मावामोन, मा गोरोन्थि मावामोन। दिनै मानो बावगारखो आंजों नोंजों समाय लानायखौ। बेनोमोन नामा नोंनि मोजां मोननाया, नोंनि अनगा रावखौबो लाया बुंनाया। दिनै मानो नेवसिखो होनबा नों। गासिबो नोंनि फावथिनाजों आंखौ जावलिया खालामलांबाय। नों मानो बिदि खालामलांखो। दाथ' नों गुबुननिसो जाबाय। नोंखौ हास्थायबालाय बहाथो मोनबावनो। आंनि नोंखौ हास्थायनाया सिमांसो जाबाय। नोंहा गुबुन सासेनिसो जाबाय जेला। नोंनि खुसियानो आंनि खुसि सना। बेखायनो सना नोंल' गोजोनै थादो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।